थांनो होदो माथो जाखोनो माथो जाखो माने न' एथ'ग्राब गिदिर मोनसे सिन्था जानानै दङ जोंफोर बबेथिं मा खालामब्ला मोजां जागोन बबेयाव दोनहैब्ला मोजां जागोन जोंफोर साननानै थट मोनाखै सिन्था खालामनानै थट मोनाखै बे बेरायहैनो बेबोथ' न'खरनि सासे मेम्बार सुखु दुखुआव गासैबो हेफाजाब लाफानो जों सिन्थायाव गोग्लैनानै दङ बे नायै बेदरै आलासि जाहैनो बोरै जाथावगौ बे जाबाय दे बिमा थांनायखौ थांनो होदो सान्थियै थांथोंसै बियो आरो न'खरनि माखासे खोथाफोरखौ जोंनोथ' रायलायखाबाय दा मा खालामनाया सुबिदा जागोन बहा हरनाया मोजां जागोन जों रायलायनायानो थोबाय दा नोंसोरो गाव गावनि खामानियाव थांनानै गाव गावनि खामानिखौ मावहैदो थां आरो सोरांस्रि बिहामजो फिसाजोखौ हारसिं दादोन बोरैबा बिनि मेलेमा खामानि होआब्ला सुइसाइडबो जाना थानो हानाय आं बुंदों फिसाजोखौ मोजाङै ध्यान हो नोजोर हो थां बेयाव जिरायबाय थानो नांला उनाव जि जायो जासिगोन फिसाजोजों थायो थां आंनि बे बोराय सासे बे बिहामजो जोमैनि फंफ्रोमबो खोथायाव आंजों हेबो बियो नायनि जोमै नायनि नोंनि फिसाजोखौ बेयाव दोनब्ला गाज्रि जागोन होननानै बिमानि न'आव दोनहैदोंना नोंनि नोम्माया बेसे मोजां खालामो फिसौखौ नायनि र' अफिसनि टाइमासो बारलायलांबाय दिनै लेट जाथारबाय आंनि ए फिसा अफिसाव थांनो ओंखारबाय औ ओंखारबाय आयै आं फंसे खोथा रायलायनि नोंजों मा खोथा आयै आं अफिसनिफ्राय फैग्रोनि आं दा अफिसाव थांनो हाखु दाखुसो जानानै दंखायो टाइमानो दिनै बारा जाबाय उनाव फैनानै रायलायफैसिगोन नामा अफिसखौ नांगौब्ला दिनै केन्सेल खालाम थेवबो दिनै नों आंनि खोथायाव गोसो होनांगोन बिदि मा जाथावगौ आयै दे बुंदोलाय गोख्रै नोंनि फिसा हिन्जावखौलाय नों मा सानखो नोंनि फिसा हिन्जावखौ माथो जोङो ना बानोनो मोनखो ना बामनोनो मोनखो ना नोंनि फिसाजोजों जों रायलायनोनो मोनो मालाय नोंथ' बिखुनजोनि न'आवसो दोनहैबाय नङा होनब्ला फिसाजोखौ दिनैसो बे खोथाखौ बुंबाय आयै नों मा जाखो ओमफ्राय मा जाखो माने दायो जेबो जायाखै नाथाय जाब्लासो जागोन खोथाया मिथिगौ ना नोंनि नोंखुनजो आरो नोंनि हिन्जावा जोंनि न'आव थायोब्ला गाज्रि जागोन होननानै बुंदोंना बेयाव थाब्ला फाल्तु जागोन मोजां मानसि जानाय नङा लांदों थांथों लांनायखौ जेबो बाजायाखै आङो नायनि नोंनि नोंखुनजो आरो नोंनि हिन्जावा नोंनि फिसाजो दैजिखौ बेसेबां गियानि मोजां खालामो आयै नों मानो दिनै बिदि खोथा बुंखो बिदि खोथा बुंखो नङा आं दा जेबो बुंबावाखैसो जेब्ला माबा मोनसे जागोन आंनि फिसौआ अब्लासो मोनगोन खबरदार अलंबार फिसा खबरदार जोंनि फिसौआ जुदि माबा मोनसे जानांगौबा बैयाव थाहैनानै नोंसो मोनगोन नोंसो मा जानांगौ आयै मालाय बिबाया मोजां जाहोदों लोंहोदों मोजां जोथोन लादों मोजाङैनोथ' दङ दा माथो जानांगौ जाखो मा जानांगौ मा जानाङा उनावसो मिथिगोन दा जेबो बुंला आङो जेब्ला जागोन अब्लासो मोनगोन बे आयाबो आरो मालाय एथ' मोजां जानानै दङ बिबैनि न'आव मा साननानै मा बुंनो नागिरखो आं बुजिनानै मोनला ओरैनो दिनै अफिसनि खामानिया आंहा गोबां बिजि बिनि सायावनो टाइम लेट आरो बेनि सायावनो बायदि बायदि खोथा आंनि खर'आसो गाज्रि जाबाय आरे सोरांस्रि नों दाबो ओंखाराखै अफिसाव थांनो ओहो अलंबार आं बे सानैसो अफिसाव थांथ'वा आं फिसाजोखौ माब्रै हारसिं गालांनो बेबायदि बिनि दुखुनि समाव नङा सोरांस्रि बे सानैसो अफिसनि खामानिया एथ'ग्राब बिजि जानानै दङ आरो नों बे सानैसो अफिसनि खामानि बिजिनि समाव नों अफिसाव थाङाब्ला नोंनि खामानि मावनो गोनांखौ सोर मावगोन बेबो नंगौ नंनायालाय दा आं न'खराव फिसाजोखौ बेबायदि गारलांनोबो हाया आरो अफिसनि खामानिखौबो नागारनो हाया बेबायदि जाबाय आं दा मा खालामनांगौ देलाय सोरांस्रि देरहायालाय देरहा दङना आरो आइबोसो न'आव थागोन माथो इसाखौ बिसोरनो नायथों नों अफिसाव थांथारनो नांगोन थां दैहुआ दोन आरो गोख्रै ओंखारनानै अफिसाव फै दे बिदिब्ला जागोन हा इसा औ आइसा नों न'आव हारसिं थानो हाथावगोन ना आं अफिसाव थांनो नांगोन आइ सानदोंमोन आं अफिसाव थाङा नाथाय अफिसाव गोबां खामानि गोग्लैनानै दङनो अफिसाव आं थांथारनो नांगोन आइसा नों न'आव हारसिं थादे नों दुखु दाजा आं थाबैनो फैफिनगोन आं अफिसाव थांनो जागोन दे मामा नों थांब्लानो जाबाय आं न'आव हारसिं थाबाय थायोब्ला आं गाबफ्लांबाय थायो बेनिखायनो आं दसे आनुष्का माहानाव थांनो होननानैसो ओंखारबोदोंमोन आइ नों आनुष्का मोनाव थांनो आइ नों दिनै आनुष्का मोनाव थांनो नाङा मानो मामा हाबाब इसा फिसा नोंखौ गासैबो गामिनि मानसिफ्रानो मिथिजोब्बाय नों जे हौवाखौ नागारनानै फैबाय आरो नों न'आव फैनाया साननैयानो जायाखै
साननै सानथामावनो जुदि नोङो बेफोरबायदि गानै जोमै ओंखारोब्ला लामाथिं थाबायोब्ला गामिनि मानसिफ्रा नोंखौ मा बुंगोन? गासैबो नोंखौसो गोरोन्थि नुगोन, गासैबो भुलखौनो नोंनियावसो नुगोन। बेनिखायनो आं बुङोनो थांथ'नो नाङा। जुदिहाय नोङो एसेग्राब आनुष्काखौ लोगो हमनो गोसो जादोंब्ला आनुष्काखौनो फन हरनानै लिंहर, आनुष्कायानो फैथों। जागोन दे मामा, आं बिदिब्ला थांला। थांनांला नों थांनो नांला आइ, आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों। दे जागोन दे, नों न' सिङावनो थांफिनथां, न'निफ्रायबो बाहेरायाव ओंखारनो नाङा, मानसिफ्रा मिनिगोन नोंखौ। आं आनुष्काखौ फन खालामनानै लिंहरनोसै दे, नों थांदो थां। आयंआ बहा थांखो? बे आयंखौ आं गासैयावबो नागिरजोब्बाय, आयंआ गैया। आयं गैमाराथ' बे आयंआ, ना बियो न'आवसो थांबाय? आं मैया बुंनायखौसो गाज्रि मोनखो ना माखो बेलाय? आं खनसे फन खालामना नायनि र'। हेलौ आयं, नों बहा दं? आयं, नै आं दासो न' मोनफैबाय। मा? नों न' मोनहैबाय आयं? नों न'आव थांबाय? आंनो नों खोन्थालाङासै माथो? गाज्रि दा मोनसै रोन, आं खारखोमा बोनाय बायदि जाबाय, नोंनो खोन्थाफ्लाङासै। आरो रोन, आं सानबाय जि थांखिखौ लानानै आं थांदोंमोन बे थांखियानो जाफुङासैब्ला आरो बेयावलाय माथो खालामबाय थानो, बेनिखायनो आं फैबाय। दे आयं, नै आं दासो मोनफैदों, आं दसे आराम खालामनोसै, दोननोसै। हेलौ हाफि आयं बोराय साला, एथ' मोजांजों हौवा हिन्जाव अनलायना जाबाय थानायखौ गेजेराव फैदेरनानै नोङो जोंनि न'खरखौ धंस' खालामनानै होबाय। नोंनि थाखायनो आं इसाखौ अरावबो सावबाय, इसाखौ बुबाय, इसाखौ अयथासार खालामबाय, आरो जोबथा समाव आं इसाखौ न'निफ्रायबो होखारहरबाय। बेफोर गासैखौबो खालामबाय नोंनो आयं, नोंनो नंखाय बाखाय गावनि फिसाजोनि थाखाय सम्पति आंनि हिन्जावनाव लुबैनानै दिनै आंनि हिन्जावखौसो नोङो आंनिफ्राय गोजान खालामबाय। थोस आयं, इसा दासो पस्तायबाय आं इसा। नों बुंखादोंमोन आंखौ, नों सानसे आंखौ दुखु होनाया नोंबो दुखु मोनफिनगोन होननानै। बे आयंआनो इसा, आयंआनो नोंनि आंनि अनलायनायखौ खोमोरनानै फोजोबनानै होग्राया बै आयंआसो इसा। बेयाव आंनि जेबो दाय गैया इसा, बेयाव आंनि जेबो दाय गैया। इसा नों फैफिनदो इसा, फैफिनदो। आयं, नों मानो गावनि बियायं फिसाजोंनो गेलेखो? नों दिनै गावनि फिसाजोनि हाबानि थाखाय आंनियाव सम्पति लुबैनानै आंनि हिन्जावखौसो नोङो गोजान खालामबाय आंनिफ्राय। दा आं हिन्जावखौ बोरै लाबोफिननो हानांगौ? हिन्जावखौ आं साला नोंनि खोथा मानिनानै आयं अराव सावदोंमोन, बुदोंमोन आं, बिखायाव बुदोंमोन आं, नासयदोंमोन आं। इसा आंखौ निमाहा होदो। इसा आंजों फैफिनदोलै नोङो, आंजों फैफिनदो। इसा आंजों फैफिनगोन ना फैफिना नोङो? इसा आंनो लायगोन इसा, नोंखौ आं लायगोन इसा, नों आंजों फैफिनल'। आयं बोराय पापि नोङो साला, नोंनि थाखायनो जाजोब्बाय दिनै। जोबथा समाव नोंबो आंखौ गारनानैसो थांबावबाय आयं, नोंबो गाज्रि। आं इसाखौ बोरै लायफिनो? इसाखौ लायफिनोब्ला आङो आनुष्काखौ लोगो हमग्रोनांगोन। र' आनुष्कानि न'आव थांनि आं। आयु, रावबो लोगोबो गैलाहाय, हारसिं मा खालामगोन मा थागोन, मासे बरिं लाइफ जाखो आंनिलाय। गोदो इसा थाब्लासो इसा लाहानाव थांलाय फैलाय जालायबाय थायोमोन, दा इसाबो गैया, हारसिं बहा थांगोन मा खालामगोन? टाउनाव थांनोब्लाबो इसाजोंसो थाङोमोन। गामिफोराव सोरजोंबाफोर लोगो जानोबो सासेबो लोगो दोगो गैया, टाउनावसो फरायहैनांसिगोनदां। नै माथो इसा बिमासो। हेलौ आनुष्का, बबेयाव दङ नोङो? आं गोदाव सोराव मोननायखायनो लामाथिं दसे बेरायफैदों। ओमफ्राय मा खबर? आनुष्का फिसा, आं नोंजों रायलायबाय थानो बारा समबो गैला, अफिसनि टाइम जाबाय। आं मोनसे खोथा बुंहरब्रबनोसो फन हरदोंमोन नोंनियाव। देलाय बुं, मा खोथा? बैलाय इसासो जाखो ना आनुष्कासो जाखो? आनुष्का, नोंहा जुदि जेबो खामानि गैथ'आब्ला नों जोंहानाव फैलाय, इसा दंफैयो। इसाया नोंखौ जोबोद गोसोखांदोंनो, नों दानो फै, हागोन ना फैनो? इसा दंफैयो नामा? दे आंबो बेखौ लोगो हमनो जोबोद गोसो जाखादों। दे बिदिब्ला आं थांगासिनो। आनुष्का, आयु बारा सोर जाखो? आयु रेन, मा खबर? मा होनबावनोलै आनुष्का, इसाया आंखौ गारनानै थांबाय नङाना?
नों मिथियोना मिथिया? मा होनखो? इसाया नोंखौ गारनानै थांबाय? नंगौना नङा जाखो? सोर फोथायनो दुखुथिया आंनि बे गोसोनि दाहाखौ? फोथायनोबो हाया हाया मोनलायलांबाय आं। माथो दासो नोंनि बिखुनजोआ आंनाव फन हरदोंमोन। इसाया आंखौ लिंहरदों होननानै बुंहरदों। इसाया नोंखौ लिंहरदों? आनुष्का, बिदिब्ला जोबोद हामथारबाय। आंबो बे खोथाखौ लानानैनो नोंनि सेरावनो फैखादोंमोन। गासैबो थिगानो जाबाय दे। नोंखौबो बेयाव लोगो मोनबाय आरो इसानि खबरबो आं मोनबाय। इसा, सरि, इसालायनो आनुष्का। औ, माथो बुंब्रलाय लांखो? आनुष्का, जागोन, नों थां। इसानि सेराव थांनानै फैग्रो। आं नोंखौ बे आं जिरायनाय जायगायावनो जिरायनानै नेबाय थागोन। नों थां, इसाखौ लोगो हमनानै फै। इसाया मा बुङो मा बुङा नों खोनासंनानै आंनो खोन्थाबो। आरो लास्टाव फैनोसैयावनो इसानो मोनसे खोथा बुंनानै गारबो। मा बुंबोनांगौ जाखो आंलाय? बुं, ओरना नोंनियाव निमाहा बियोनो आरो नोंखौ अराय समनि थाखाय बजबनानै लाफिननो हास्थायदों होननानै आंखौ बुंदों होननानै इसानो खोन्थादे। आं गिनाय मोनलाय लाङोहाय। नोंसोरबा मा जादों मा थादों आं मोनथिया हसिया। आं बेफोरबायदि खोथाखौ बुंहैनानै बिसोरनि न'खरनि मानसिफोरजों रायजायाबानो जाबाय। ओरैनोबा बिसोरनि न'खरनि मानसिफोरा गासिबो डेन्जारेसखा। खोनासंलाय आनुष्का, बे खोथाखौ रावबो खोनायै बायदि इसानोल' खोन्था। इसाखौ बुं, रोना नोंखौ लायफिननो नागिरदों आरो रोना नोंनि थाखाय जोबोद फाग्ला जादों होननानै इसानो खोन्थादे। हागोन ना? रावबो गैयै समाव बुंनो हागोन ना? दे बिदिब्ला नायनि नाजानि। आं थांनोसै दे बिदिब्ला। औ, थांनानै थाबैनो फैफिन दे आनुष्का, थाबैनो फैफिन। आं नोंखौ बेयावनो नेनानै थागोन। थांदो थां।